बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानो फैनाय नेपाल हादोरनि सा 34 थान्दैफोरखौ 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बरायदों। उदालगुरि जिल्ला सिंनि डिमाकुसिनि दैमुनोगोराव सानब्रैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायनाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानो नेपाल हादोरनिफ्राय फैनाय थान्दैफोरा दिनै मोनाबिलि समाव क'क्राझार जिल्लायाव सफैनानै बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि न'आव हाबफैना दान्दिसे सम जिरायनानै गोबां खोथा सावरायो। मख'नो गोनां बाथ्रानि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लानो फैनाय नेपाल हादोरनि थान्दै हान्जाखौ गोबाव समनि उनाव गावनि न'आव बरायनो मोननानै गोजोननाय फोरमायो। गुबुन फारसेथिं बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मायाव नेपाल हादोरनिफ्राय फैनाय मेसे समाज सिबियारि आफादनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। सिगाङाव बयखौबो खुलुमनाय जाबाय। आं नेपाल मेचे समाज सिबियारि आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बाय जोंनि बर' साहित्य सभानि 64 एनुअल कनफारेन्सआव जोंखौबो लिंहरनाय थाखाय 34 डेलिगेट्सफ्रा जों मोनसे बाय फैनाय जादों। दिनै जों बाय फुंनि 6टायावनो ओंखारनानै बाय क'क्राझाराव करिबन 6टा बाय जों सफैबाय। दा जों सानो बाय जोङो बारग' एमपि आदा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया नेपालाव थांबाय थाब्ला बिथाङा जोंजों लोगो मोननानै नेपालनि थाखाय गोबाङैनो मोनसे बर'नि भाषा साहित्य मोनसे कालचारनि थाखाय बिथाङा गोबाङैनो खामानि मावगासिनो दङ। माने जों सानबाय आदा जोंखौ बुंदोंमोन नोंसोरनि डेलिगेट टीमा आंनि नावहाय गासै नुजाफै होननानै बुंनायखाय बिथांनि नावहाय दा जों सा फिथा लोंनानै जों जोंनि डेलिगेट्स टीमा बिराद गोजोननाय थाबाय। बिथाङाव जों साबायखर होनाय जाबाय। नोंथांमोना दिनैनो उदालगुरियाव बर' थुनलाइ आफाद दिनै जों दा उजायनिफ्राय मेसेज सफैबाय रंगियावनो बाय जोंखौ दोननायनि खोथा बाथ्रा जादों। जुदि रंगियाव जायाब्ला जों डिमाकुसिनि बे आरियावनो प्रग्रामावनो जों सैनाय जादों। दिनैनो सानबेसे थागोन नोंथांमोना बड'लेण्डआव? जोंनि प्रग्रामा सानथाम थानायनि यजना दं। जोंनि 10, 11, 12 माने 13 तारिखआव जों रिटार्न नेपालावनो थांनायनि थांखि दङ। नोंथांमोना डाइरेक्ट बासजोंनो फैदोंना? औ डाइरेक्ट बासजों फैनायनि जोङो। सिगां समाव बेबायदि प्रग्रामावहाय बाहागो लाबाय नेपाल हादरनिफ्राय? जों गोदोनिफ्रायनो लोगो लाबाय। एबसुनि प्रग्राम जाबाय, बे इन्टारनेशनेल बर' फेस्टिभेल जाबाय। बेबायदि समाव सिगांनिफ्रायनो जों फैबाय थानाय। माबायदि मोनो नोंथांमोना बे बड'लेण्डआव? बड'लेण्डआथ' मोजाङानो। जोंनि जिथु जों बर'फोर दं, बर'फोरा एसे खौसेथि गैयियाव एसे जोंनि बै बिखायाव एसे सायो। मोनसे खौसे जानानै जोंनि सेपारेट बड'लेण्डनि थाखाय बायनि बड'लेण्डनि BTCनि रायजो राजाफोरखौ मोनसे इउनाइट जानो थाखाय आं बिथांखौ अनुरद खालामो, बिथांमोनखौ अनुरद खालामो। मानो होनब्ला जों बड'फोरा खौसे गैयाब्ला मालाय हारिफ्रा जोंनि मोनसे जुन सक्ति दं, बे सक्तिखौ बिसोरो गासिनो फेलें बानायनो थाखाय बिसोरो सानगासिनो थायो। बेनिखायनो जों बड'फोरा खौसेथि जानांगौ होननानै जों नेपाल मेचे समाज सिबियारि आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। जों नेपालनिफोरा बे 64th एनुअल कनफारेन्स डिमाकुसियाव जादों। बाहायफोरा जोंखौ चिठी हरनानै नोंथांफोराबो नेपालनि बड'फोराबो बे कार्यक्रमाव बे प्रग्रामाव नुजाफैनाय बुंनानै जोंखौ खबर मोनासै। बिनि थाखाय जों बे बड'लेण्ड हादराव जों फैदों।
साबेसे फैदों नोंसोरो जों 34 जन दं 34 नेपालनिफ्राय माब्ला ओंखारनाय जों दिनैनो फुङाय जानुवारि 9 6थाव फुंनि 6थाव सार नेपालाव बर'फोरनि पपुलेसना बेसेसो जोंनि नेपालाव बड'फोरनि पपुलेसना जोंनि 5193 दं दा दिनै जे नोंथांमोनखौ जों बर'नि सासे बड'लेण्डनि बारग' एमपि बिथाङा गावनि न'आव बरायदों नोंथांमोननो साहा लोंहोदों नोंथांमोना मा बुंगोन बेनि सायाव दा बिदाया आंखौ लिंहरनानै जों आगोलावबो बाहाय नेपालाव जों लोगो मोनामोन बाहायनो जोंखौ इन्ट्रडक्सन जायामोन आदा खोथा माने फन जों हरनानै बिथाङा दे बे प्रग्राम फैला नोंसोरहा सानै आलासिबो दं नोंनि इन्डिजिनियास लयार्स बेखौबो लानानै फैला बिसोर लोगो मोननायनि बिसोर गाबोननो समफोरनो थांनाय बायदिफोरा बिनि थाखायनो आदाया बुङासै बे लोगोफोरखौ लाबोला आंनि न'आव एसे नुजाफैनायनि खोथा दंमोन बिनि गुनैनो जों बाहाय आदानि न'आव फैयासै बिराद मोनदों वेलकाम खालामनायनि एकदम गोजोनदों उदालगुरियाव नोंथांमोना दिनैनो थांगोन नामा औ दिनैनो थांगोन बायरड फैदोंमोन बासजों फैदों बासजों फैदों